गिबियावनो खुलुमनाय बावहरबाय आरो सिमेन्ट सापरिनि गासै रायजो राजा नोंथांमोन आरो आंनि आइ आफा बिदा फंबाय आरो आंनि गासै लोगोफोरखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बैसागो बोथोरनि रंजालि बैसागोनि गाहाम हामलायनाय बावहरनाय थाबाय। बोथोराथ' जोबोद गाज्रि जाबाय। गोजांबाय ना नङा रायजोफोर? गोजांबाय? अलप ल'टु बारायदो। आंखौ आलासि जानो फैदों रायजोफोर। आं सिमेन्ट सापरियाव आलासि जानो होनना फैदोंमोन। फैयै फैयै बै फांसन जानायखौ नुबाय बेनिखायनो हाबफैबाय आरोना। दा बोथोराबो गाज्रि आरो गोबां मोसाखावरि आरो जोंनि मुंदांखा सिंगार धनन्जय बर' बिथाङाबो दंखायो। थेवब्लाबो फैदों जेब्ला आंनि फिल्मनिनो मोननैसो डायलग होना गालांसै आङो। मालाबा आरो मोजां फैनानै बे प्रग्राम खालामफैनो फैगोन होननानै मोनगोन आं आसा खालामनाय थाबाय। रायजोफ्रा आंखौ सिनायाखै? सिनायदोंबा खनसे आखाइ खबनानै रायजोफोर। आरो देग्लायनि बैसागोनि एलबामखौ नायदों खोमा? सावथुनखौ नायदों नायाखै? आरो खनसे आखाइ खबनानै रायजोफोर। बिदिब्लाथ' जानाय नङा। आखाइ खनसेयावल'। जय बर' हारिनि, जय बोराइ बाथौनि, जय रंजालि बैसागोनि। आरो एसे खाला खालामबाव। जय रंजालि बैसागोनि। थेंक इउ। नोंथांमोननि सिमेन्ट सापरियावथ' जोबोर मोजां मोजां आर्टिस्ट दङ, एक्टर दङ, एक्ट्रिस दङ आरो डाइरेक्सन होग्रा जोंनि मैथा दाबो दङ। बिथांनि डाइरेक्सन होनायावनो थांनाय बोसोर अख्रांनियाव फैनाय नागिर नोंथांमोना? बेयावथ' फिल्मा एसे खम फैयो खोमा ना? अख्रांनियाव फैनायाखैना? आच्छा, मैथा आदायानो नोंसोरनि जायगानि सिमेन्ट सापरिनिफ्राय बिथाङानो डाइरेक्सन होनाय बे फिल्मनिफ्राय आं मोननैसो डायलग होलांनोसै। आं बांद्राय गोबाव खालामाखै ना रायजोफोर? 이리시 카스타마. अलप बिबार দিব। ल'टु बारायदो। रायजोफोर बे फिल्माव जाहैबाय अख्रांनि हाथरखि। बेयाव डाइरेक्सन होदों मैथा आदा। स्क्रिप्ट जाबाय गोजोनमोन आरो डायलगखौ लिरदों मैथा आदा एबा प्रबिन बर'। नोंथांमोना सिनायमोन ना मोना? बिथाङानो लिरदों आरो बिनि डायलग आं दिनैसिम होलांसै। आंनिया बेयाव एक्टरा जाहैबाय आसाम सिख्लाखौ जोबोद मोजां मोनो। जाय सिख्लाखौ आं मोजां मोनो आं बेखौ सानफ्रोमबो फल' खालामो बिदाजों आंजों। नाथाय थाङै थाङै आं जाय सिख्लाखौ मोजां मोनो बिसोर मिथिगौ आरो नों मेगन बिसोर मोनबाय आरो अब्लासो मिथिगोन नों सासे खालि मानसिया बेसेबां दुखु सहायनो गोनां जायो। बे दुखुखौ बेसो मिथिगोन आदा। नों मा मिथिनो? आं मा मिथिनो? आं गावखौनो लाजिनाय मोनबाय आदा। मिथिया होसिया खस्थ' खालामनानै बेसेबां गाज्रि गाज्रि रावबो बुंबाय। आं गावखौ लाजिनाय मोनबाय आदा। नाथाय आदा आं बेखौ बे दिनाव मिथिनानै आं बेखौ गावनो जौगानाय मोनबाय आदा। आंनो बेखौ नांगौ आदा। आंनो बेखौ नांगौ। I love you, हाथरखि। थाङै
Kami dokter boleh dari Maya. Teman yang kegiatan nih. Oblang itu. Dokter itu kejauhan lagi. Azul telah beli. Azul telah beli. Azul sih baru mulai. Angkat gila itu. Napa yang ngatur itu? Ini nego bopang berhamai. Aku nggak dengar. Napa yang bisa nego ngagai dari nego kemana? Ulang itu saya sendiri. Ini saya ambil 아니다 가 우리 탕나요 모래 시간을 Sulit bisa dibuka bahwa jadi yang itu bisa bangsi sudah begitu baik. Aku ini berbuka mungkin dari lain. Dan ini juga sulit kalau tak berani. Nah, Thank you.